हेलो लोगोफोर आंनि बे मिनि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय आरोना दा जोङो फैनानै नै गौरां पार्क जायखौ होनो दाउखि पार्क नोंथांमोना बयबो मिथिखागौ थ' बेसिम सफैबाय आरोना जों माने बहा थाङामोन होनब्ला माने फिसालानि स्कुल फिस हैदोंमोन आरो लोगोफोर फिसालानाथ' माने गाबोननोसै आरो एग्जामा थ' बेसेबां थांखो हरलाय नायनो लेखाखौ फराया मोजां नै लोगोफोर नुवाखै खोमा नैबे आरोना लोगोफोर नै 13,150 आरोना लोगोफोर मास मोनथामनि दाखालि होखांबाय मास मोनथामनि नै एबार मास मोनथामनि होबाय आरोना क्वार्टारलि होनांगौ थ' जों होना फैबाय आरोना बिमा फिसा दा जों गौराङाव दङ थ' सायहा मोननायखाय माने दसे रेस्ट लादोंमोन आरोना लोगोफोर थ' बेखिनिखौनो शेयार खालामनानै आंनि बे मिनि ब्लगखौ एसेबां दोनथ'नाय जाबाय बाय बाय